Guys, namaste खुलुमबाय welcome back to Juriabvlog सानि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा दायो स्ट्रबेरि लांनो फैदों आरोना नैबे दिमोलगावआव स' नोंथांमोना आं दायो नोंथांमोना बेखौनो शेयार खालामलांगोन स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' टुडे बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि लेट्स स्टार्ट बेयावनो आरोना नै नार्स माबाया जायगाया बेयावनो जों दायो स्ट्रबेरिखौ लायनोसै फ्लावार बिदि नै रस लांफैयो नालाय बेयाव रसबो मोनो आरोना रस फ्लावारबो फानो बे सिङाव जायगाया बेयावनो आरोना दिमोलगाव औ पेकेटआव बेसेबां 100 मोननैखौनो हरदोदां मोननैखौनो हरदो मोनसे लांसै ओंखायथ' गोथां जोनै दासो गोमोना हरजाय नै गाइसफोर जोंहा स्ट्रबेरि लांफैदों स्ट्रबेरि आरो मोनसे लाबोनोसै मोनसे खाबावनो नागिरदों जोंहा स्ट्रबेरिनि लेंलेफोरखौ खेथिखायनो नोंलाय नै माबा एकदम दासो गोथाङा माने गोथां गोजासो आरोना दायो लांजोब्बायनो मानसिफ्रा गोमोनखौ ओमफ्राय सरि गाइसफोर बियो जोंनि बागान नङा आरोना मालायनिसो स' गाज्रि दामोन नोंथांमोनाबो लांफैनो हागोन नै बे माबा दिमोलगावआव आरोना ब्रह्म बाबा स्कुलनि अपोजिटआवनो होनबानो माबाखायो औ फुरा नै ओरैजाय गुवार र' मोनसे जानि गाज्रि जाखायाना माबाबाबो गोथांखौ लांबा गाज्रि जाखायाना एसे गोथांबाबो गाज्रि जाखायाना लांनायाव औ पेकेट मोनसेयाव 100 आरो औ दे थालाय मा थालाय लाबाय देमसो थांलाय थालाय देमा देखायदो दे लाबाय नै जोङो पेकेट मोननै पार पेकेटआव 100 रुपिस फैदो जों लाखांबाय दायो नोंथांमोनाबो फैनो हागोन नै स्ट्रबेरि बागानाव दिमोलगाव आरोना बियो दिमोलगाव ओरैजाय ब्रह्म बाबा स्कुल खाथियाव ओमफ्राय नैबेजों दै माबानाय फैयो आरोना बिथिं दासो फिसा बारायबावहोदों नै ओरैजाय फिसा अबेजोंलाय लामाया नैबे नार्सारिबो आरोना बियो नार्सारि फुल आरिबो मोनजोबो बिसा नै दासो फिसा आरो बैथिं गिदिर बिथिं दासो फिसा जों दायो थांफिनगासिनो नै ओमफ्राय नैबेजोंनो पाइप साप्लाइ खालामो आरोना नै माबा दै बेजों दैखौ माबा हरो ओरैजाय लानानै दै हरो आरोना बेजों बे वाटार ओमफ्राय नैबे नार्सारि फुल आरि नै साब फुल दा द्रायना सिजेना ओंखायनो नै गोरानथार माबा फुलफोरा नै मोजांथार मा फुल नांगौ मोनजोबगोन बेयाव ओमफ्राय नै फुलफोरा जि साइस नै मा फुल नांगौ बेयाव दंजोबो नै मोजांथार फ्लावार बिदि ओमफ्राय नै जों दायो थांसै स'नि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम स' एसेनोसै गोजोन्थों बाय